Hello guys, good evening. Hi, Adam. Hi, not Adam. Hi. दा थांगासिनो जों ओरैनो आरोना नैखै लामाथिं ओरैनोसो. No, God! No, God, please, no! No! Alguri नायखै. So guys, गासैबो happy ना? Hello, good evening. Good evening. Hi. आंनि लोगोफोर गासैबो ना दंना? आंनि लोगोफोर जों दा बेरायनो थांगासिनो आरोना. बबाव थांगोन बबाव? आलुगुरिया बबेखै? इखिना? नैखिनो आलुगुरिया. दा जों थांगासिनो आरो बेरायनो ना. गारि मटर नायनो थांगोन जोङो माने मार गारि खारखायो. नैखिनो थांबाय दं आरोना जोङो. नै आसोला देन्जार सिख्लाया दं हाग्रा थिगसे आसोला. अखा जोमैबो जादों. गारि फैलाबायलै एखे. माबोरै खबरा? मोजां. नोंनालाय? मा ओंख्रि जानाय? जोंहा माबासो स्कुलावसो दावदै जाबोदोंलै दालि ओंख्रिजोंसो. नोंसालाय? नोंसा? जोंहा स्कुलावसो जाबोदोंलै दावदै ओमफ्राय दालि आलु. हाथाइखौ नायनो आंखौ हाथाइखौ. नै बुरिबाय नै. अबे ये तो ठीक है, ये तो ठीक नहीं है ना. नोंना मा ओंख्रि जानाय? मा ओंख्रि जानाय नोङो? मा ओंख्रि जानाय खिन्था? मा ओंख्रि जानायलै? आलुजों मा? गोजोनार जोंनोलै दै जानांग्राया. नै जों इखि थांगासिनो बिल थांबाय थानायखै. ओइ नै हाथाया आसोलना हाथाय नायनो नै रायजोफोर हाथायखौ नै माराम जाजोब्बाय मेथाइ जायै एन्जरसो मानसियानो. गारि नायनो आथुर जागासिनो गथ' माखाया. नै मोनाबिलिनि माथो खालामनो हागोन नङा होमबा रायजोफोर? मा होनदों? मा खबर? जरा खालामदोंनो. जोंनिखि मोनहैसिगोनानो नै. खालिलै दिनै खालिसो. खालिलै गारि गैया दिनै गंसेबो माथो. जों थांफिननोसैसो. जोंनि गामि जोंनि भिलेज माबायदि हाग्रासो जोबदों. नोंसोरनाव आं माबा मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आरोना. नोंसोर थाखो बेसेबां फरायो दिबिया? आङो 4. नोंलाय? 3. नोंलाय? 1. 1आव फराय नोङो? माथो बोरायबाय नोङो. हाथायानो नोंना माराम जाजोब्बायबा. नोंनि हाथायखौ नायनो गैला मावजि जाख्लाजोब्बाय. हराव इयो एन्जर खावयो. नोंनालाय? इनिया एसे बुरिनि जाहांदो. ओमफ्राय नोंसोरो आंनि भिडिअखौ नायगोन ना नाया? नायगोनस'? आंनि चेनेल नामा मा नाम नोंसोर मिथिगौ? मिथिया. स्वर्गियारि एन्टारटेनमेन्ट. नोंसोरो दा थांनानै बिफानि मबाइल लानानै सार्च खालामना नायदो दै. जागोन दे. नोङो वाट्सएप हर होमबा? जागोन. आंना डिसप्ले माने फ्रन्ट केमेराया मोजां नङा आरोना नोंथांमोना. आंनि लोगोआ दिनैनिफ्राय बिसोरो आंजों लोगो आंनि स्टुडेन्ट गोजा आरोना. आर्मि जागोन आसोला. नों मा जागोन? आर्मि. नंगौ नामा? देनाय मा होननो नोङो? दिनै रायजोफोराव जोङो मामिया ओंखाम संदों. ओंखाम संदों? मा ओंख्रै? मा ओंख्रै? ओमफ्राय नोंसा बाबाना मा नाम? मुथु. मा माइरं संदो नोंसाया?
निरन्जय निरन्जयसोनोलै जों दा लेट्स गो जों थांफिनसै दासो फैदोंमोन गारियाव गंसे नै बारिया नुबायना मारै इन्टारेस्ट गथ'माखाया गारिखौ नायनो जोंनो दा थांफिनगासिनो आरोना नोंथांमोना नै अखा हानांगौलै ना हानांगौ दावराव लागाव बोलेर' नों इयुनाव मा जागोन नोंनि थांखिया मा भिडिअ लानायसो नोंनालाय आंना एक्ट्रेस बरिया थेंक इउ नोंनालाय आंनिया दिपना गस फैबायलै नोंसोरो हा मा जागोन आर्मि वाव आर्मि जागोनलै इण्डियान आर्मि ना मा हा सिप आयै सिपसो जागोन नालाय गथ'आ हाय गाइस नोंथांमोना स्वर्गियारि एन्टारटेनमेन्टखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो